रादाब आरो प्रिमियार निउसनि सांबादिक बिथांमोननिसिम बरायनाय थाबाय। बेजों लोगोसे जोंनि बे मुंदांखा महामाया स्नान घाट मन्दिरावहाय बोसोरफ्रामबो मुलुग शान्तिनि थाखाय सानथामनि हाबाफारिजों बाव शक्ति यज्ञ होनाय जायो। आरो बे शक्ति यज्ञआ फैगोन माघी पुर्णिमानि फोरबोआवहाय जोबहैगोन आरो बे सानावनो पुर्णाहुति होनाय जागोन। दा बेवहाय बोसोरफ्रामबो लोब लोब दाब दाब जायगानिफ्राय बिमा महामायानि सिबियारि बिथांमोनहा बाहागो लाफैयो। आरो देग्लायबो जोङो मन्दिर दैदेनग्रा आफादनिफ्राय बेखौनो मिजिंथिदों जे देग्लायबो गोबां सिबियारि बिथांमोनहा बेवहाय बाहागो लागोन आरो जोंनि बे शक्ति यज्ञखौ साक्सेसफुल खालामगोन होननानै मिजिंथिनाय जायो। दा रायजो राजाखौ जों खावलायनो लुबैयो, जिहेतु जोंनि गुबै थांखियानो जाहैदों मुलुग गोजोननि थाखाय। जोंनि बे मन्दिराव जे शक्ति यज्ञ होनाय जायो बेवहाय जाति धोरोम जेबो फाराग लाखियालाबानो बयबो नुजाफैयो आरो बिनि गेजेरजों जोंनि गेजेराव हारि माहारिनि गेजेराव बिदा फंबायनि सोमोन्दोआ गोजोर जायो, बेखौनो जों मिजिंथियो। बे फोरबोखौ फालिनाया थांनाय 1995 मायथाइनिफ्राय जागायजेननानै दिनैसिम 28 बोसोर बारनोसै। देग्लायनि बे यज्ञजों 28 बोसोरा बारलांगोन। रायजो राजाखौ जों बेखौनो खावलायनो लुबैयो, जिहेतु बे मन्दिरा मोनसे मुंदांखा मन्दिर आरो बेवहाय जिहेतु बोसोरफ्रामबो रायजो राजाया नुजाफैयो, बाहागो लाफैयो। देग्लायबो जोङो बेखौनो खावलायनो लुबैदों, रायजो राजा बेवहाय फैनानै बाहागो लाफैयोब्ला जोबोद मोजां जायो। कमिटिनिफ्राय मा बेवहाय फुजा होनो थाखाय बा माबायदि जाखाबाराबा माबायदि फैनाय गथ'फोरखौ माबायदि माबागोन? जोंनि बे मन्दिरावहाय बे शक्ति यज्ञखौ फालिनो थाखाय मन्दिर दैदेनग्रा आफादा जुनियायै मोनसे यज्ञ कमिटि दानानै होदों। यज्ञ कमिटिनि जानानै बिथांमोनहा बे शक्ति यज्ञखौ जाफुंसार जाहोनो थाखाय रायजो राजानि खाथियाव आरज गाबदों, रायजो राजाखौ खावलायदों आरो खावलायनाय बादियै रायजो राजानिफ्राय जों गोबां रेसपन्स मोननो हादों आरो आसा खालामदों बे शक्ति यज्ञ खुंनाया राम रामै